हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दै। थ' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शन बा बबे चेनेलावहाय नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलां लोगोफोर। थ' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों आं मोजां मोननाय एक्टर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आं मोजां मोननाय एक्टर आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन रिया ब्रह्म बिथां आरो बे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों नितामणि बर' बिथां। थ' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल आं मोजां मोननाय एक्टर आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। आरो बे फिल्म प्रडाक्शन चेनेलनि आन्दारावहाय जों थाबैनो बे बैसागु मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां आं मोजां मोननाय एक्टर आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एसे नायनानै थाथ'लायदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय नोंथांमोना सोर दानिफ्रायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। थ' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनो जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअ बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।